हेलो लोगोफोर मोनसे टपिक्सनि सायाव दिनैहाय रायलायगोन मोस्ट इम्पर्टेन्ट टपिक्स दिनैनि दिनाव जोङो माने बर'नि थार्ड BTR एकर्ड जालायनानैबो दिनैनि दिनाव बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखिसै रायजो राजाफोर आरो साननो गोनां बाथ्रा दिनैनि दिनाव बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखिसै दिनैनि दैदेनगिरिफोरा नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना CEM जानोल' बिथांमोना दिनैनि दिनाव बे थार्ड बर' BTR एकर्डखौ पिस एकर्डखौ खालामदों नाथाय दिनैनि दिनाव बर' हारिनि जेसेबां रैखाथिनि थाखाय खामानि मावनांगौमोन बिथांमोना दिनैनि दिनाव जेबो खामानि मावनो हायाखै रायजो राजाफोर साननो गोनां बाथ्रा लाजिथावथाव आरो मोनसे खोथा जोंनि नैबे थार्ड पार्टी देट मिन्स बर'नि जे BTR एकर्ड बे BTR एकर्डआ दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय एसेबो मोजां जायाखिसै आरो दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा CEM जानोल' बिथाङा दिनै सोमावसारनानै दिनैनि दिनाव बेबायदि गल्डेन अपरचुनिटिसखौ नागिरनानै दिनै बिथाङा BTRनि देट मिन्स BTCनि CEM जाबाय रायजो राजाफोर नाथाय बर' हारिया दिनैनि दिनाव सन्देह जाबाय माने दिनैनि दिनाव रोखा नुजाबाय रायजो राजाफोर जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बिथाङा जेसेबां खामानि मावबोदोंमोन जेसेबां हार्ड वर्किं खालामदोंमोन नाथाय दिनैनि बिथांनि खामानि मावनाया जोंनि नैबे दानि जि नुनो मोननाय देट मिन्स ससियेल मिडियायाव बिथांमोनाबो बुंबाय थायो माने जोंनि जे बे थार्ड पार्टी देट मिन्स BTR एकर्ड पिस एकर्ड खालामनायनि दिनाव दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै खालि बिथांमोना MCLA EM CEM जानोल' बिथांमोना सोमावसारदों रायजो राजाफोर दुखु गोनां बाथ्रा अब्लालाय माथो दरखार दंमोन जोंनि बर' हारिफोरखौ लानानै गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ लानानै दिनैनि दिनाव बिथांमोना अबेबा जायगायाव रेल लामा जथेनाय ट्रेन साइडसिङाव जथेनाय अबेबा लामा जथेनाय बेफोरबायदि खामानिखौ बर' हारिफोरखौ लानानै जाम्बा जाम्बिफोरखौ लानानै जेसेबां लेखा गोरों बा जाम्बा जाम्बि दं बिथांमोनखौ लानानै बेबायदि पलिटिक्स खालामनानैसो बिथांमोना दिनैनि दिनाव रेल लामा जथेब्लादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना BTR एकर्ड पिस एकर्ड खालामनानै बिथांमोना दिनै जोंनि बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय दिनैसिमबो खामानि मावनो हायाखै आरो हानायबो नङा रायजो राजाफोर बे आरो जोंनि दा मोनसेल' लामा रायजो राजाफोर जुदि जोङो बे बड'लेण्ड मुभमेन्टखौ बड'लेण्डखौ मोननो थाखाय जोङो लैहोर आरोबाव जोंनि दिसपुर गेटआव जोङो बयबो बाहागो लानानै हानजा सुरनाङो गोख्रोङै अख्रां गोमसारलायनाय अब्लासो जोंखौ सिनायगोन बर' हारिया दासिमबो गिनानै जेननानै फावसायनानै थायाखै होननानै बयबो माने मोनथिगोन बुजिगोन बर' हारिनि गांनाय उखैनाय आरो थामोनथा रैखाथिया दिनैनि दिनावबो सेटिसफाइ जायाखै जायनि जाहोनाव प्रमद बर' बिथाङा दिनै थगायबाय जोंनि बड'लेण्डखौ रायजो राजाफोर बिनिफ्राय आरो दुखुनांथावसिन जेबो खोथा गैया प्रमद बर' बिथाङा दिनै BTR एकर्ड पिस एकर्ड खालामफ्लानानै दिनै बिथाङा BTRनि देट मिन्स BTCनि CEM जानानै बिथाङा गोजोननाय मोनबाय सेटिसफाइ जाबाय बिथाङा सानदोंमोन कि आङो जेब्लासिम बड'लेण्ड मोना आङो अब्लासिम जेबो जाया EM MCLA जाया बेफोरबायदि एटसेट्रा गोबां एभ्रिथिं बिथाङा ससियेल मिडियायाव खोथा बुंदोंमोन नाथाय बिथाङा बुंबावो गोदोनि फर्मार देट मिन्स BP पार्टीनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ बिथाङा बुङो मालायनि खोथा लानानै ससियेल मिडियायाव खोथा बुङो मायो जेबो रोङा माया बेफोरबायदि खोथा बुङो नाथाय प्रमद बर'आ दिनैनि दिनाव लेखा गोरोङा दिनैहाय मानो नुवाखै जोंनि बे दा थाखानाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिफोरखौ बिथाङा दिनै आसाम सरकारजों मानो नंखाय लेटार हरनानै दिनै मानो थगायजानांगौ आरो दिनैनि दिनाव मोनसे खोथाया रोखा दं आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारिया दिनै बुंदों माने बे बिथांमोननि जिखिनि लाइजाम हरनाय लेटार हरनाय बे लाइजामनि सायाव जोङो आसाम सरकारजों रायलायबाय बिनि सायाव आरो गोख्रैयै जोङो स्ट्रंलि अप'ज खालामदों आरो जोंनि थाखानाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि सायाव जोङो खामानि मावगोन आरो बियो जाफिनगोन बेखौ टेनसन लानांगौ बेफोरबायदि खोथा बुंदों बियो मोजां जादों जोंनि बर' हारिनि थाखाय नाथाय दिनैनि दिनाव मोनसे खोथाखौ आं रोखायै बुंबावगोन रायजो राजा प्रमद बर' बिथाङा CEM जानोल' सोमावसारदों रायजो राजाफोर आरो बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय प्रमद बर' बिथाङा जेबो खामानि मावाखै रायजो राजाफोर थगायसुला लुबैसुला प्रमद बर' बिथाङा वान अफ दा मस्ट लायार होननानै बुंजायो प्रमद बर' आरो जाय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदों नाय शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम जाहाथे आंबो भिडिअ बानायनो मटिभेट जाबाय थायो आरो जाय मोजां मोना भिडिअखौ दानायबो लोगोफोर डाइरेक्टखा आं बुंखायो आरो जाय मोजां मोनदों मटिभेट जायो आंनि भिडिअखौ नायनो आं बिथांमोनखौ खावलायो शेयार खालाम जिब्रा लायनाय आरो साबस्क्राइबबो खालामनानै कमेन्टबो खालामनांगौ जाय मोजां मोना दानाय आं साबस्क्राइबबो खालामनाङा आरो कमेन्टबो खालामनाङा लोगोफोर थेंक इउ एनिवे